नमस्कार बाहागिमोन, डाबल नमस्कार आखाइ थाइसेजों दै। नै बे एखेबारे जंगला जाहैबाय मा जंगले मंगल होननाय बायदिलै, हाग्रा बंग्रा। दाथ' बैसागो, ओमफ्राय बैसागोथ' 1 थारिखनिफ्राय काउन्टिं खालामनानै जोंनियाव 7 दिन जाबाय। दा बेनो बे हिसाबै जोङो 60थि मैगं जायोलै जोंनि साइडआव, जोंनि लकेसनाव। गुबुन गुबुन जायगायाव जायो जाया बेखौ आं बुंनो थांला, मुथथे मैगं थाइगंखौ सिनायना लादो। ओमफ्राय बाखि बेबायदि मैगं थाइगंखौ बुथुमना जानो हायोबा देहानि थाखाय थिग जायो आरोखि। आयुरवेदिक टाइपनि सब गास गासन्थ' होननाय जासिगोन, जुरिबुटि। बाखि सिनायना लादो नै मैगंखौ। ST tribal हिसाबै गोदोनिफ्राय परम्परागत ट्रेडिसनेल सिस्टेमै जानाय माने जाबोबाय आरोखि। जोंबो सोलोंगासिनो दा आबै आबौ दिननिफ्रायथ'। बुंनो थाङोबा आदार कास्टनि आरो ट्राइबेल नांगौ होननानै रोनावबाय थाना मा जानो। बाखि बे मैगं थाइगंखौ सिनायाबा बिसोरो कालसारा ओरैनो जायो होमबा जोंसो हागोन जोंबायदि। बाखि जौ लोंनाय, जौ संनाय, सेरेब, अमा बेदर जानायखौथ' फल' खालामनो हागोनलै, खिन्थु बाखि जे बे बिथांमोना ट्राइबेल जानो होननायफ्रा दावराव दावसि खालामनाय जाथिफ्रा जे बेफोरखौ सिनायनाय नङालै। बेफोरखौ जानो गोनांबाथ' बिसोरो सलादेंबो जानो हागौ लगे लगे। बबेखौ सिनायनो बिसोरलाय? जिखियानो जादोला, नैबे दौस्रेम बसुमतारी मानगोनां हांख्राय हरजानाय आलासि महरै बे थांबाय। नैबेखौथ' सिनायखायो, दिंखिया बसुमतारी, दिंखिया। ओमफ्राय नैबे रायदों बिजौलै, रायदोंनि सिंनि थारा एकदम गोरलैखौ लानांगौ, गोफा बिनि टेस्टआ। नैबे मानगोनां दाउला खेंगुरु बसुमतारी, नायनानै ला, जा टेस्ट जायो। नैबे थाराय ब्रह्म, जिरनानै बिथौखौ दिहुनसै। ओमफ्राय बाखि खिन्थानो लागायाथ' आदसा मोनसे दं नै, नैबे जारि। उन्दै टाइमाव जोङो थारमाने बै फिसा बिबार नुदोंना, बेजों माने सिलथाव गावोमोन, सिलथाव जारि। बे थांबाय। ओमफ्राय बाखि नैबे मानगोनां खिफि बेन्दों, ओइ देखो आयुरवेदिक उदैनि थाखाय गेस्ट्रिकनि। ओमफ्राय नैबे मानगोनां नेरसोन बिलाइ, नरिसिं ना मा होनलायलाङोलै, नेरसोन बिलाइ। ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बियो मोनगाम्बारि ब्रह्म, नायनानै ला थास' बायदि। ओमफ्राय बाखि दंबावो नैबे मानगोनां जोंहा हांख्राय हरजानाय आलासि महरै नै बियो अन्थाइ बाजाब। माबे माबे जायगायाव मा बुङो कमेन्ट सेक्सनावबो एसे क्लियार खालामहरदो अन्नानै। ओमफ्राय बाखि दंबावो जोंहा मानगोनां आलासि महरै लाबजानाय नैबे जोग्लावरि नार्जारि, बेखौथ' बहुद बेदर बिखायाव जाजायो टेस्ट। ओमफ्राय बाखि नै जोंहा लाफा सायख' बसुमतारी, लाफा सायख' लाफा सायख' होननानै गाबग्रा दाउआ। उन्दै टाइमाव जोङो गेलेनायाव थारमाने माबा होनोमोन, खान्थाल बेगर, खान्थाल बेगर होनना बुङोमोनलै। ओमफ्राय बाखिथ' बेलेगबो जायो नामा ब्रा बे भाषाया, एसे बोरैबा बुंथ'लालां बेखौ मिनिथावनो। बाखि जानो गोनाङाथ' जाबाय, टटेल 7था आइटेम लानांगौ। ओमफ्राय माने 60थि नामानो नालाय, जों 7थानि जायगायाव आंना 9थासो जालायलांबाय खोमालै। ओमफ्राय बाखि बेजों लकेल दाउ, दाउ सेख्रा, दाउला गोरलै, बेखौ माबासै लगायनोसै। ओमफ्राय जागोनबो जागोन सालाखौ एकदम बेबुनि बोथिया गोरबोलायनाय, जाहाथे सोरबा खिथुथिं फैनानै दुबजोबा थारमाने उथिनो रोंलायो आरोखि। ओमफ्राय जानानै ओरैबायदि रेस्ट लानोसै, गोलेरफोरबायदि सलादें रेस्ट लानोसै। दिनै भिडिअआ बेखिनियानो दै, दोनथ'बाय, thank you. नंखायखौ मा बुंदों नै दाउला सेख्रा देरबाय, 1 केजि जागोनलै खासा खासि, बारनोबो हागौ नामाब्रा। नामखौबो दोनदोंमोन हेखेरलै, अके हेखेर बसुमतारी। मावख्लायनो अनलायलाङो माथो। बेसेनखौ लाबायब्रा, माथो खालामबावनो, उफाय गैला। बेनो माने नंखायखौ मा बुंनो, मारिनोसै बेजों नंखाय बुंनाय बाथ्राखौ गोदोनि एरख'ना गारबायलां। जिखियानो जादोंला, जाख्रेमसै दै। नै बेनो हेहेर बसुमतारी, नायनानै ला थेंगुरा। आयै आयै आयै, दे लाखिथ'बाय दे। गाज्रि जामलै दिनै नोंनिया जिबना, खिन्थु सोरगोआव थांगोन ना फाथालाव थांगोन, जिखियानो जादोंला नायना लाखादो। आयै, बे रखमखौ नायलायदोलै। दोनथ'बाय दे, गाज्रि जामोन। Thank you.